Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय। प्रान्जल, दैमु, मिथुन, नकुल बिथांमोना साब्रैखौ खेबसे नुदों नोंथांमोना। बेनो जाबाय 4 एशियान ख'ख' चेम्पियनशिपआव। So finally आं ख'ख' जाय 4th एशियान चेम्पियनशिप बिनि गेम स्पर्ट्स गेलेयाव जोङो तामुलपुराव जि हाई सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव जानो थांगासिनो दं बेयाव सफैबाय आङो। गोबां प्रटेक्सन दं बेवहाय। लोगोसे नायदो 4th एशियान ख'ख' चेम्पियनशिप। बैजे मेन गेटथिं हाबनो नागिरबाय। मेन गेटथिंजाय माबा मोनसे पेटा खानो नागिरदों ना मादों। ओमफ्राय जोंखौ सोदियाना मेन गेटथिंजाय। मेन गेटखौ मानि थाखाय सोआखै होनबाथाय बेखौ पेटा सोथ'वाखै होननानै औ पेटा सोआखै होनना बुंदों। दा पेटा सोबाथाय सोगोन आरोना। ओमफ्राय दायो जोङो ओरै फारसेथिं गेट मोनसे दंबावनो बेलेग गेट हाबनोसै जोङो दायो। बिथिंजाय बेखौ रावबो मिथिया आरोना बेखौ जोंनोल' खोन्थादों। सेक्रेट बियो बे सेक्रेट बेखौ रावबो मिथिया। बे जाबाय जोंनि पार्सनेल एकदमबारे जोंनोसो खोन्थागोन आरो बिदिखौ माने औ नङा आरो सोरबा जुदि हाबोब्लाथाय बेयो खिन्थु दाय जागोन आरो माने औ जोंनि जाय गैया बियो। गेम अर्गानाइजार बिथाङा माबोरै ओमफ्राय दङ मोजां दं बर्थमान ओमफ्राय माबायदि मानसिफ्रा फैगासिनो दं एसे खोन्थाना होदो गेमनि बागै। थ' गेमनि बागैथ' मा बुंनो 4th एशियान बे माबाया जोंनि बे गुवाहाटियाव जानो गोनां खेलाया जोंनि बे तामुलपुर जोंनि जायगा। बिथाङा फोरमायदों जे बे 4 एशियान ख'ख' चेम्पियनशिपआ गुवाहाटियाव जानो गोनां दंमोन नाथाय बेखौ बिटिआरनि चिफ मानगिरि प्रमद बर' सारा बेखौ तामुलपुर एबा बड'लेण्डआव लाबोदों बिटिआरआव लाबोदों। बिनि थाखाय बिथाङा गोजोननाय जासिदों थेंक्स जासिदों जे बिथाङा बेयाव लाबोनायनि थाखाय गोबां सुबुंफ्रा बेखौ मोनथिनो मोनगोन आरो नुगोन जायफोर मोनथियामोन आरो बेनिफ्राय इन्सपायार जागोन थुलुंगा जागोन। स' बेनि थाखाय बेखौ साबायखर बावदों आरोना बेखौ फोरमायदों आरोना। स' थेंक इउ जोंहा मानगिरि प्रमद बर' सारसिम नोंथाङा बे खेलखौ बेवहाय लाबोनायनि थाखाय। गोबां सुबुंफ्रा बेवहाय फैदों नायदो। बेयावनो जागोन दा 3 PM आव जागोन। बे जाबाय फार्स्ट डे 20 मार्चनि बे भिडिअ रेकर्ड आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव गोबां सुबुंफोरखौ नुनो मोन्दों। दा जास्ट फैदोंसो दायो जास्ट 11 AM जादों 11 AM नि समनि बे नुथाय आरो बेयावनो गोबां सुबुंफ्रा दंफैयो। जोङो रायजो राजाफ्रा जिरायना दङ बयबो नायनो लुबैदों आरो बयबो इन्सपायार लानो नागिरदों। जों बिटिआरआव एसे हाबबाय आरो बेवहाय प्रान्जल नकुल आरो मिथुन बिथांमोना भिडिअ खालामनायखौ स्टार्ट खालामबाय आरो बेनि ग्राउन्डआव जागोन नैबे खुथिया मोनसे दङ बेखौ दांनांगौ मोननै खुथिया दं दे। प्रमद बर' सारा नायदो गोबां दैदेनगिरिफोरजों सावरायदों आरो लोगोसे प्रान्जल बिथाङाबो प्रमद बर' सारजों मोगा-मोगि लादों जे सोंदों जे बेवहाय लाबोनायनि सायावहाय आरो बिनिफ्राय बेनिफिटनि सायावहाय। स' गोबां कुइसन बिथाङा भिडिअखौ आपल'ड खालामबाय जानांगौ गावनि चेनेलावहाय। आरो बिनि गेजेरावहाय आं बेखौ बुंगोन बेवहाय जोंहा इउजि ब्रह्म सारबो फैदों आरो तामुलपुर समस्तिनि MLA जलेन दैमारि सार बिथाङाबो फैदों। बेवहाय दङ गोबां दैदेनगिरिफोर आरो जोंहा मानगिरि जोंहा प्रमद बर' सारनि न'खरनिफ्राय फैदों फेमिलि फैदों आरो लोगोसे बिथांनि जे अनसुलि फिसाजो बिथाङाबो बेवहाय मोसादों आरो लोगोसे गोबां मिडियाफोर फैदों आरो लोगोसे बेखौ बुंगोन आङो बेवहाय गोबां कान्ट्रिनिफ्राय बे बादायलायनायाव बाहागो लादों जेरै हमना ला इरान ओमफ्राय बांलादेश नेपाल भुटान नङा होमबा। स' बेबायदि गोबां कान्ट्रिनिफ्राय बेवहाय बाहागो लादों आरो बयबो नेसनेल एन्थेम सङावहाय मा होनदों बयबो गसंनानै मान होदों सनमान होदों। नोंथांमोना स्टेजाव नुनो हागोन बयबो गसंदों बयबो मान होदों। मानगिरि प्रमद बर' सारा फ्लेग हस्टिं खालामदों आरो मेथाइ खनगिरिया मेथाइ खनना होदों आरो बेवहाय बयनिबो कान्ट्रिनि जि नेसनेल एन्थेम सं बिथांमोननिखौ बेवहाय रोजाबनानै होदों साउन्डखौ प्ले खालामना होदों आरो बयबो बेखौहाय मा होनो मान सनमान होनानै गसंनानै होदों। नोंथांमोना मिथिखागौ जोंनि बर' हारिनि ट्रेडिसनेल मोसानाया गोबां मोजां आरो लोगोसे बेवहाय गोबां जातिफोर मोसानाय नुनो मोन्दों। 9 जातिनिफ्राय मोसानायखौ जों नुनो मोन्दों बर' हारिनि आरो गुबुन गुबुन जातिनि आं माखासे जातिनिफोरखौ सरनिया कसारि असमिया नङा होमबा मिसिं बिसोरनि मोसानायखौ नुनो मोन्दों नोंथांमोना। ओमफ्राय आरो बिनि गेजेराव सासे उन्दै गथ' बेखौ नुबा नायबानो जाबाय बे स' बेबो गथ'आ मोसाफैदों बे मोनसे बर'नि मेथाइआव माने खनगिरिया खनदों आरो बेयाव मोसादों। स' रायजो राजाफोर आं बेखौ बुंगोन जे नोंथांमोनहा बे प्रग्रामा माने बे गेलेनाय बा बादायलायनाय प्रग्रामाव नोंथांमोना थांदोंब्ला
नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ खोन्थाना होबानो जाबाय आं बेयाव थांना गोबां गोजोननाय मोन्दों गोबां डिसिप्लिन माखासे सुबुंफ्रा बिनि बेलायाव बुंनो हागौ जे बेखौ प्रमद बर' सारा गावनि पार्सनेलि बिटिसिनिफ्राय बिटिसि गभर्नमेन्टनि बाजेटनिफ्राय बाहायदों नो इट इज नट मिथिबायना बे नङा माब्लाबाबो नङा बेवहाय बयबो गेलेगिरिफ्रा इन्डियान गभर्नमेन्टनि जि मा होनो बाजेट बिनिफ्रायसो बे स्पर्ट्स खेलाखौ लाबोदों नाथाय बे गुवाहाटीयावसो जानो गोनांमोन बे करियानफोरबो फैदों सरि आं बावगारदों करियान कान्ट्रिनिफ्राय फैदों ओमफ्राय बेयावहाय जि बाजेट जानो गोनां बे बाजेटआ अनलि माने इन्डियान गभर्नमेन्टजों बानायजानाय इन्डियान स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय बे बाजेटआ बाहायजागोन बे जोंनि स्पेसियलि बिटिसिनि बाजेटनिफ्राय नङा स्पेसियलि जोंनि बिटिसिआ बेखौ बाजेटखौ फायदा उठायनोसो मोन्दों बेयावनो गोबां मानसिफ्रा कन्ट्रेक्ट खामानि मावनो मोनलायबाय बेयावनो गोबां मानसिफ्रा खामानि मावनो मोनबाय पाब्लिक लेबार खामानि मावनो मोनलायबाय बड'लेण्डनिफ्राय स' बै बेखौ जे मुलाम्फा खालामनानै बेथ' गुवाहाटीयावसो जानो गोनांमोन अब्ला गुवाहाटीयाव जुदि जायोमोनब्ला अब्ला गुवाहाटीनि सुबुंफ्रा बेखौ प्रफिटखौ मोनसिगोनलाय नाथाय बेखौ जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा लाबोदों बेवहाय दिनै बिराद गिदिर गिदिर जोंनि मानाव गेदेर सारा लाबोदों सन्त्रस ट्रफि बायदि मोनसे प्रग्रामखौ लाबोबाय लिगखौ लाबोबाय आरो बेयावहाय दानि बे मा होनो जोंहा फर एसियान ख'ख' मा होनो चेम्पियनशिप बिनि बादायलायनायखौ बेयाव लाबोबाय अब्ला बिथाङा एसेबां गिदिर गिदिर खामानि मावगासिनो दं बेफोर खामानि मावनायखौ नोंथांमोनहा खामानि मावनाय नुवाखै नामा बेफोरथ' गावनि पार्सनेलि बिटिसिनिफ्राय थाङाना बेफोर गासिबो इन्डियान गभर्नमेन्टनि जि बाजेट खालामजानाय बा स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय जि बाजेट दिखांजानाय बिनिफ्रायसो ना बेफोरो जोंनि पार्सनेलि जों पेकेज मोनो बे पेकेजनिफ्राय बाहायनाय नङा खायसे रायजो राजाफ्रा बेखौ बुजिना ला खायसे पलिटिक्सनि थाखाय बैफोर बाथ्राखौ बुंनो हागौ लाबा लाबोनो थाखाय नाथाय नोंथांमोना बेखौ मिन्थिना थानाया गाहाम आं नोंथांमोनखौ जि बाथ्रा बुंदों बे माब्लाबाबो असैथो नङा बे गासिबो सैथो गोजा आं जि बाथ्राखौ बुंदों बे गासिबो जेसेबांखिनि गेलेनाय बेखौ मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जोंनि बिटिआरनि डेभेलपनि थाखायनो होन जोंनि बिटिआरनि रायजो राजाफोरनि गेलेग्रा बा गेलेगिरि सुबुंफोरनि इन्सपायारनि थाखाय आरो नलेजनि थाखाय होन नाथाय बेखौ जोङो गावनि थाखा गारनानै जों बे माने मुलाम्फाखौ मोनाखै बे मुलाम्फाखौ जों मोन्दों गुबुन जे माने गुबुननिफ्राय जे डिपार्टमेन्ट थाखायो गाव भारत हादरनि डिपार्टमेन्टनिफ्राय जे स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय जे पेकेज थाखाय बिनिफ्रायसो दा बेखौ लानानै खायसे सुबुंफ्रा बायदि बायदि बुंदों बाट बेफोर गासैबो फेक बे जोंनि बिटिसिनि जि बाजेट एनुवेलि फैयो बिनिफ्राय नङा दे बेखौ गोसोआव लाखिखा माना गेदेर जाहा प्रमद बर' सारा बयजोंबो वेलकाम खालामदों आरो गेलेगिरि सुबुंफोरजों हेन्डसेक लादों आरो बिथांमोनखौ इन्सपायार होदों बिथांमोननो गोहो होदों जे मोजां गेले थुलुंगाखांहोनाय खेलखौ नायदो दानियाबा नोंथांमोननि सायाव आं खेलखौ खोन्थानोसै खेला बेनो बायदि खारदिंनाय जायो खेला इनि खुन्थिया दं बेवहाय आरो बिदि खारदिंनाय होसोगिरिया बिदिनो सासेल' होसोबाय थाया बिदिनो गुबुन गुबुन होसोबाय थायो बिसोरना गेलेगिरिया फिल्डआव सानै थायो आरो बिसोर इनि बिदि हान्थु खुंलायना जिरायनानै बिबायदि थायो मा होनो बेखौ खिनो नागिरनानै जस्लिङा होमबा बेबायदि सिस्टेमै थायो आरो बिनिफ्रायनो बेखौ होजोयो आरोना आंबो बारा बुजियाखै बे बक्स थायो दै बेयाव गुफुर बक्स नुदोंना नोंसोरो बे बक्सनि दारै मोनसे रुल्स थायो होसोग्रा जाय एटेकार्स बिथांमोना रुल्स दं दै नैबे करियानफोर गेलेनायखौ नायबानो जाबाय बांलादेश आरो करियान टाइमजों लोगोसेबो थायो बेवहाय माने मा जायो जाय होसोगिरिया बांद्राय हास्लाबाथाय गुबुनखौ दांनानै बिनि जायगायाव बे थाबाय ओमफ्राय गुबुना बेखौ होसोलायबाय आरो बेबो सेम बिदिनो खालामसिनलाय आरो होसोनायनिबो बेलेग मोनसे मा होनो डाइरेक्सन थायो मिथिबायना खुन्था मोननै थायो ओरै फारसे गोलावनो बारा आंबो बुजियाखै दांनो मोनबाथाय पइन्ट मोनबाय नायदो नै दांनो मोनबायना दा मोनसे पइन्ट मोनबाय बेखौ सोर पइन्ट मोनखो नोंथांमोना बेखौ नुबाय आरोना पइन्टआ जाहैबाय बेखौ करियाना मोनबाय एबार करियान फारसेनिफ्राय 1 जायसिगोन दायो नोंथांमोना नुनो मोनगोन करियान फारसेनिफ्राय ओइले करियान फारसेथिं 1 जाबाय स' बेबायदि आरोना खेलाया बेबायदि जादों रायजो राजाफोर आरो थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनो थाखाय ओमफ्राय दिनै 22 तारिख आरो गाबोन आरो समफोर दंबावो स' नोंथांमोना खेलखौ नायनानै थांबानो जाबाय नायनानै फैबानो जाबाय नोंथांमोनाबो नुनो मोनगोन नै प्रान्जल मोना सिख्लाजों फट' लाना फैखांबाय मालायसो आयो नायनो बा मालायसो मोजां बाय लानो मोननानै हिन्जाव थाखानानै हाम्फेया मा होनदोंमोनलाय सिख्लाफोरजों आं फट' लादों आरो ना माने प्रान्जल ब्रादारा आंखौ माने थाम्फैजों सिख्लाफोरजों लानाया खुस्राय जादों सालासुवा दा हाम्फेया बिदि नङा हाम्फेया आंखौ माने गावहा खामानि मावनो गनाय लाबोबा हामगौसो मोजांलै खाफाला बेना आं मानि थाखाय फट' लानो लाजि दानिया आंना मोदोमा बारा जाबायना लाजि दाना फट' लानो एकदमबारे नोंखौ फिट नुखायोलै प्रान्जलाबो
हेन्डसामना मानसियाबो लाजान बायो फट' जाना बाउन्सारावबो जाबावो समायबावसो समायो आर्मियावथ' एकदम आर्मियावथ' बुंखानाङा कामान्डार एसपि जों दा नै जेम्सनि गोजौआव नामा थांगासिनो दङ ओरै दा जोब्बाय जोङो दा थांसिगोन खेलाथ' दिनै 20 मार्च जागासिनो दङ खिन्थु भिडिअआ दिनै आपल'ड जागोन ना समफोर आपल'ड जागोन मिथिया खिन्थु 20 मार्चआव आङो 23 सिम सानब्रै 23 सिम सानथाम सानथामना सानब्रै सानब्रै जाबाय ना सानब्रै नोंथांमोना बुजिया औ 4 days जाहैबाय औ खेलाया गेलेनाया बिराद डिफारेन्टथारलै माने खुन्था मोननै साइडथिं थायो ओमफ्राय रेडि साइडजों माने ओमफ्राय बक्स दङ माने जुदि नोङो जुदि दिंग्रायनानै जुदि नों गोजान खारनोबाबो मोनसे दिगजोंनो खारबाय थानांगोन आरो नोङो फावसायनो मोना औ ओमफ्राय बेबाथाय नोङो मा जाबाय हमजाखायो नोङो आउट जाखागोन ओंखायनो बे जायगायावनो जायगा खारदिंनाया नङाबा आं सानदोंमोन आरोना गोजानावथ' खारनो हायोमोन ना बिसोरो सानदों आरोना आङो खिन्थु गोजानाव खारा बिसोरो स' बेनोसै बाखि खोथाखौ आङो भिडिअआव दाब खालामना बुंसै थेंक इउ स' माच बाय बाय गारिखौ सालायबोबाय हारसिङै दानियाबा तामुलपुरनिफ्राय क'क्राझार फारसे ओमफ्राय बाहेराव थांनो ओंखारदोंमोन बेनिखायनो फैबाय आरो बैथिं दखान मोनसे दङ दा मोजां रेस्टुरेन्टबो दङ दखानाव गय जानानै थांसै गुड नाइट